दिनै आं नोंथांमोननो कोमल स्वर आरो तीव्र स्वरनि सोमोन्दै खोन्थागोन। कोमल स्वर माने जाबाय जाय स्वरा गावनि जायगानिफ्राय गावनि गुबै जायगानिफ्राय गाहाय फारसेथिं फैनो हायो बा फैयो बेखौनो जोङो कोमल स्वर होनना बुंनाय जायो। बिनिफ्राय तीव्र स्वर जाहैबाय जाय स्वरा गावनि जायगानिफ्राय बा गावनि गुबै जायगानिफ्राय गोजौ फारसेथिं दावखोयो बा दावखोनो हायो बेखौनो जोङो तीव्र स्वर होनना बुंनाय जायो। ओके, दा एग्जाम्पल बायदियै आं नोंथांमोननो खोन्थानोसै। कोमल स्वरा गासै मोनब्रै दङ जोंनि मिउजिकआव, रे गा धा नि। बिनिफ्राय तीव्र स्वरा जाबाय मोनसे दङ, बे जाबाय मध्यम मा। माखौ जोङो तीव्र स्वर होनना बुंनाय जायो। मा स्वरा गावनि जायगानिफ्राय जेब्ला गोजौ गाखोयो, गोजौ थाङो, अब्ला बेखौ जोङो तीव्र स्वर बा तीव्र मध्यम होनना बुंनाय जायो। आसा खालामबाय नोंथांमोना मोजाङै बुजि मोनबाय होननानै। थेंक इउ।